स्कुल बेखौबो मा बुंबावनो आं दिनै फेसबुकआव ओरैबायदि गिख्रंथाव मुगैथाव लाजिनांथाव मोनसे भिडिअ नुबाय। बे भिडिअखौ नुनानै गासैनिबो बर' सुबुंफोरनि गोसोआव बर'खौ सिबिग्रा, बर'खौ रेसपेक्ट होग्रा एबा बर'नि फारसे सानग्रा, बर'नि रायजो जानो नागिरग्रा सुबुंफोरनि गोसोआव अर जोंखांबाय जानो हागौ आरो आंनावबो जोंखांदों दोहौ दोहौ। ओमफ्राय सोर बियो प्रिया बर'आ? सोर इयो? गावखौनो मा सानदों बिथांमोननो? गावखौनो खोब गेदेर एडुकेटेड सानदों नामा बे सासे? माने खोब बुजिसुलि बायदि मोनदों नामा गावखौनो गाव बियो? आं हमनो हाला। बियो बुंदों जोंथ' सासे ट्राइबेल माबा? ट्राइबेला मा? ट्राइबेला जाबाय जों बे हानि गिबि थागिबि। We are indigenous people of आसाम। अब्ला बियो गावखौ मा होनना सिनायथि होदों? गाव बर' जानायनि सिगां एसामिस लायनो। मा बुंनाय जाखो इलाय? जोङो गिबियावनो बर', बिनि उनावसो जोङो आसामनि थागिरि। आरो बे आसामाथ' जोंनिसो जानांगौमोन आसलथे। जारिमिन बायदिब्ला जोंनिसोमोन इ हाया, जोंसो थागिबि बिनि। नाथाय हारसाफोरासो जोंखौ गादबनानै एबा दखल खालामनानै एबा बुद्धि खालामनानै फान्दायनानै गावसोरनि खालामना लादों। बेनि थाखायनो जों बिदि अब्लाथ' बे जोंनिसो हाखामोन। आरो बे लाइभ भिडिअ होदोंमोन। लाइभ भिडिअ सोरबा बर'जों बुंदों, बेथ' बर' बुजि मोनखाया। गावबो होनखादों, गावबो लाजि मोनो होननानै बुंदों। नाथाय बे स'अफसो। बिनि लाजि मोननायखौ जेबो जेनेबा इमसनेलि कानेक्ट जायाखै बिनि लाजि मोनो बा दुखु मोनो होननायखौ। बड' रोङिनि थाखाय गावआ बुंना लादों लाजि मोनो एबा दुखु मोनदों होननानै बा बिदि होनना लादों बियो। नाथाय बियो एसे स'अफ खालामनाय बायदिसो जादों बिनिया। माने जेन आं रोङालै होननानै जेनेबा स'अफ खालामनाय बायदिसो मोनदों बिनिखौ बुंनायखौ। इमान बर'नि फारसे नेगेटिभ साननाय दं बिहा। आसलथे बियो जारिमिनखौनो जेबो मिथिया। She doesn't know anything about the history of Boros. हाला बियो मा बुंदों? केबनि समाव थारमाने जोङो येस जोङो केबखौबो अप'ज खालामो, माने we also don't support केब। नाथाय जेनेबा जों बे समाव माने केबनि थाखाय माबाग्रोनांगो थारमाने बिदिनो हेंथा होग्रोनांगो एबा माबाग्रोनांगो, एसे खौसे जानानै माबाग्रोनांगो थारमाने बेखौ बुंदो बियो। जेनेबा बिदि बुंनो नागिरो जानांगौ बियो केबनि एगेन्स्टै। माने केबनि एगेन्स्टआव जों थारमाने धरनाफोर होनांगौ आरो जेनेबा। नाथाय जों मा? जों दाखालिनिफ्रायसो बड'लेण्डखौ माबादों नामा? दाखालिनिफ्रायसो बड'लेण्डखौ दाबिदों नामा जोङो? जोङो बेखौ 50-60 सिगांनि बोसोरनिफ्रायनो दाबि होगासिनो दङ। आरो बियो माने जों इमान 50-60 बोसोरनिफ्रायनो 50-60 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बड'लेण्डखौ दाबि होगासिनो दङ। आरो बि दाखालिसो नुदों नामा? दाखालिसो जेनेबा जोंखौ बुंदो बियो दा जेनेबा आसामखौ बासायग्रो, बांलादेशनिफ्राय माबानिफ्राय आसामखौ बासायग्रो होननानै बुंदो जेनेबा। जोंबो दाखालिनिफ्रायसो बड'लेण्डखौ दाबि होगासिनो नामा? जों आगोलनिफ्रायनो दाबि होगासिनो। आरो जों मानो दसेबो जिरायनो मानो जों? जोङो जिराया, जोंनो माने थाबैनो बड'लेण्ड नांगौ। बेनिखायनो जोङो कन्टिनिउवासलि सोमावसारबोगासिनो ना। आरो जि जेंनायानो जाथों, जि माबायानो जाथों, जों मानो जेनेबा थाथ'नो? जेनेबा आसामखौ बासायग्रोनो, जोंनि बड'लेण्डखौ जोङो सोरजिना होग्रो। आरो बे ट्राइबखौनो मिथिया थारमाने। ट्राइब माने मा? माने ट्राइबखौ माने खोब मानसि नङा नामा ट्राइबा? माबा फिसा जाथि नामा? फिसा माबा मोनसे फिसा माबा नामा बियो? फिसा हारि। ट्राइबा जाहैबाय इन्डिजिनियास पिपोल, बे हानि थागिबि। आरो नर्थ इस्टनि रायजोफोरखौ नाय नोङो, सब ट्राइब गोजा, बांसिन ट्राइब गोजा। माने जायफोर थागिबि, बे थागिबिनि मुङावनो जादों बिसोरनि रायजोनि मुङाबो। जेरै मणिपुरि, नागाफोरनिया नागालेण्ड, मिज'फोरनिया मिज'राम। अरुणाचल प्रदेशआवबोथ' माबायानो दंना, ट्राइब गोजा बांसिनानो। साफा सानै जेनेरेलफोर थानो हागौ दिखुन। बेनिफ्राय दंबावो बिदिनो आसामावसो जोङो माबा गैया, खुंथायाव गैया, ट्राइबनि खुंथायाव गैया। जोंनि बर'नि खुंथायाव गैया आसामासो। बिसोर जोंनि दुखुनांथाव। नाथाय जोङो बुजिनानै बेसेबा 50-60 बोसोर सिगां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ सानखांनानै, बुजिनानै, इडुकेटेड जानानै बर'नि थाखाय रायजो दानो थाखाय
थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंदों आरो बिनि थाखायनो जोङो इमान बोसोर मुंख्लं जाबोबाय, इमान बोसोर सोमावसारबोबाय। दासो नुदों नामा इयो, दासो नुदों केबनि समावसो बियो बड'लेण्ड सोमावसारनायखौ नुदों नामा? इमान बखिनो फैदो बियो आरो बियो लाजिदों, बर' जानानै जेनेबा लाजिनाय मोनदों इयो। आरे जोंसो लाजिनाय मोनदों, बेखौ बर' होननानै जोंनि हारिनि, जोंनि बर' हारिनि थै दं होननानै जों लाजिनाय मोनदों बिखौ। आसलथे बिनि गोरोन्थिया सोरनि? बि प्रिया बर'आदि बिदि फेसबुकाव लाइभ खालामनानै बिदि भिडिअ खालामबाय, बे गोरोन्थिया सोरनि? बे भिडिअ खालामनाया गोरोन्थि, नाथाय बियो जिबायदि बुंदों बियो गोरोन्थि। बिनि एडुकेटेड मेन्टेलिटिया बेनो नामा? जायफोर मोजां इडुकेटेड थार सोलोंथाइ मोनदों बिसोर माब्लाबाबो गावनि राव, गावनि हारिमुखौ बावा। आसलथे बिसो नेर' माइन्डेड जाना दं। बेलेगाव थानानै बि जेबो बुजियाखै। जाहोना मा बिनि? बिमा बिफायाबो दायनिगिरि जानो हागौ आरो बिनि सोलोंथाइ इडुकेसनाबो दायनिगिरि जानो हागौ। सोलोंथाइखौ बियो मोजाङै मोनाखै आरो बर'नि जेबो सोलोंथाइ मोनैनि थाखायनो बियो बिदि जालांदों आरो बिमा बिफायाबो दायनिगिरि। मानोना बिमा बिफाया जेबो बेखौ सेन्टिमेन्ट होनो हायासै बर'नि, आरो बर'नि जारिमिननि सोमोन्दै जेबो मिथिहोनो हायासै नामा बेखौ, आरो बर' बुंनायाव जेबो बर' बुंनो थाखाय जेबो माबा होआसै नामा, जर होआसै नामा? दायआ सोरनि आसलथे? बिनि सोलोंथाइनि, बिनि बिमा बिफानि आरो मा बुंबावनो आं, बियो ब्रेन वास खालामजादों, बियो गावनि सोलोंथाइजों ब्रेन वास खालामजादों। बियो मोजां सोलोंथाइ मोनाखै आसलथे वी आर इन्डिजिनियास पिपल अफ आसाम। दा जोङो जोंनि गावनि मोन्थाइखौ नागिरदों। बे आसामाथ' जोंनिसोमोन, नाथाय जोङो आसामनि फुरा आसामखौ नांलायला। जों दा बिनि आधाखौसो नागिरदों। आधा माने जोंनि जेनेबा जायखिनियाव बर' डमिनेट खालामो बेखिनिखौसो नागिरबावो जोंथ' फुरा आसाम नागिरबावाखै। आरो केबा मानि थाखाय? केबखौ मानि थाखाय नों अपस खालामदों? माने बांसिन एसामिसफोरा मानो अपस खालामदों, मानो हेंथा होदों? मानोना बिसोर गावनि एसामिसफोरनि हारिमु, राव, थुनलाइ गासैखौबो फोथांना लाखिनो थाखाय मा थैजानो गिनानै हेंथा होदों। मानोना बांलादेशिफोरा फैबाथाय, बांद्राय जाबाथाय गावसोरनि रावफोरा गोमालांनो हागौ, बा थुनलाइफोरा बा हारिमुफोरा गोमालांनो हागौ, बेखौ गिनानै बिसोरो हेंथा होदों। अब्ला जों मानो? मा जों गोमाना थानांगोन नामा? जोंनि गावनि हारिमुखौ, रावखौ गोमाना थानांगोन नामा? जोंहा मोन्थाय गैया नामा जोंनि हारिमु रावखौ लानानै थांना थानो थाखाय, थुनलाइखौ लानानै थांना थानो थाखाय? मा बुङो बियो, मा बुङो? लाजिनाय मोनदों आं बिखौ। जेनेबा जोंहाबो मोन्थाय दं, गावनि हारिमु दं, गावनि राव दं, गावनि थुनलाइ दं। जों गिबियावनो बर', बिनि उनावसो जोङो एसामिसफोरखौ सोलोंनांगौ, ओरैनो जास्ट सोलिनो थाखाय, बा ओरैनो टाउनफ्राव बा गुवाहाटिफ्राव फैनो थाखाय। सेकेन्डारि लेंगुवेज बे जोंनि थाखाय। आरो आसामाव बड'आथ' बेबो वान अफ दा अफिसियेल लेंगुवेजमोन ना। जेनेबा फार्स्टआवथ' एसामिस थाबाय, दा सेकेन्डआव बर'मोन। नाथाय बर'आ माव बाहायजायो, जेरावबो नेग्लेक्ट खालामजायो। मा बुंबावगोन आरो, लाजिनाय मोनदों आं बेखौ। बियो गावखौनो गाव बुंदों, गावहा बर'नि सिगां एसामिसलायनो, माने आसामाव थाग्राखाय एसामिस नामा इयो? माने आसामाव थाग्राखायनो एसामिस जाग्रोनांगोन नामा इयो? जोङो गिबियावनो बर'सो, बिनि उनावसो जों आसामाव थागिरि। आरो आसामाव थागिरि माने जोंसो आसाम गिबि थागिरिमोन। नाथाय हारसाफोरनि फानदायनायाव बा दखल खालामनायनि जेबो माबा मोनसे गोदोनि दिनाव आब्रा आब्रिनि थाखाय बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गोबां दसेनो फोथायग्रा, आरो फोथायो जेनेबा इसेयावनो फोथायग्रा, ओमफ्राय इसिनो माबा जेनेबा गुरैयाबो सोद्रोम आखुनिमोन। बेयावनो बिदि थगायजादों। आरो सोलोंथाइया एसे खममोन बिबाङा, बेनि थाखायनो बुजिस्लाबनो हायासै, थगायजाबाय। नाथाय दा बेबायदि आखुआ गैला। जोंनो बड'लेण्ड नांगौ। वी वान्ट बड'लेण्ड, न' बड'लेण्ड न' रेस्ट। आरो जों थैजासिम बेखौ बुंबाय थागोन मोनागौमानि। आरो बेबायदि बुंनो रावहाबो मोन्थाय गैया। प्रिया बर' बायदि बुंनो रावहाबो मोन्थाय गैया। बि जाबाय सासे जोलैनि हांगारसो। आरो एटलिस्ट एसेथ' रेसपेक्ट होना। नोङो बेलेग राव रायलायबाय, गिबियावनोथ' नोङो बर'खौ रोंखाया, थांखाबाय नोङो। आरो नोङो बिदि बर'नि एगेन्स्टआव बुंबावदो, एटलिस्ट
गावनि सायाव एसेबो लाजिनाय फैयासै नामा बिहा? गावहा बर'नि फारसे जेबोआनो गैखाया, जेबो हिस्ट्रि गैया, जेनेबा बर'नि हिस्ट्रि जेबो मिथिया, जेबो सेन्टिमेन्ट गैया, आरो बिनि सायाव बियो बिदिसो बुंबावदो, नाङासो बुंबावदो बियो। है जोलैनि हांगारसो बिसोरो। दा जोबोद दुखु मोनदों, जोबोद दुखुनांथाव बेबायदि बुंनाया। माने गुबुन हारिनि नोजोराव दा जों माबोरै मा जाखो जों इमान गोलैनांबाय जेनेबा बिनि थाखायनो बेलेग हारिफ्रा माने बर'आवबो बिदिनो बड'लेण्ड नाङिफोर होनग्रा दं बिदि मिथिनो मिथियाखै। ब्रेन वास खालामजादों बे, जेरै खायसे मुस्लिम माबाफोरा, मुस्लिम उग्रबादिफोरा सोरबा उन्दैयाव गथ'फोरखौ लानानै ब्रेन वास खालामनानै मा खालामो, बमा लानानै गावखौबो बुथारो आरो मानसिफोरखौ बुथारो, बेबायदि खालामहोयोना। आगोलो बांसिन खालामोमोन, दा बिदि खमायबाय, फिल्मफ्राव नुयोना। आरो बेबायदि ब्रेन वास खालामजादों बियो। आरो बिनि थाखाय आं बिनि बिदि बुंनायनि थाखाय गोरोन्थिखौ सोरखौ हमदों, बिनि इडुकेसन आरो बिनि बिमा बिफायाबो मा जेबोआनो होनायासै बिनो गावनि हारिनि थाखाय। स' दुखुनांथाव। दा आं बेखिनिखौनो बुंनानै बेयावनो फोजोबनो सानबाय, बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ। नोंथांमोना हायोब्ला सेयार खालामदो अननानै। अब्ला जै बर' हरनि थेंक इउ।